बे समाव हेलिकप्टारनि आइथेंनि सायाव एबा बेसेबां आइथें दंनि सायाव राजखान्थिनि बाथ्रा बुंनायखौ लानानै प्रमद बर' बिथाङा फिननाय होदों जे हाग्रामा महिलारि बिथाङा सोंलु खालामदोंमोन जे बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथिदोंमोन जे प्रमद बर' बिथाङा जे हेलिकप्टारनि आइथेङा बेसेबां दं बेखौ मोनथिगोन ना मोनथिया बेखौ खौरांगिरिखौ सोंनो खालामदोंमोन एबा सोंलु दैखांनो थाखाय खावलायदोंमोन आरो बेनि सायाव खौरांगिरिया जेब्ला सोंलु खालामदोंमोन प्रमद बर' बिथाङाव जे हेलिकप्टारनि आइथेङा थोंबेसे होनानै सोंलु खालामदोंमोन आरो बेनि सायाव फिननाय होदों बिथां प्रमद बर' बिथाङा फिननाय होदों जे हेलिकप्टारनि आइथेंखौ जुदि हाग्रामा महिलारि बिथाङा मोनथियाब्ला बिथाङा हेलिकप्टाराव गाखोनो थाखाय लाजिनांगौ होननानै बाथ्रा बुंदों एबा फिननाय होदों बिथां प्रमद बर' बिथाङा हेलिकप्टाৰৰ ঠেং যদি নাজানে তেখেতে কিয় হেলিকপ্টাৰ উঠিছে हेलिकप्टार उठिबই लाज पाबा लागे जुदि ठेंगर हिसाब नाजाने बे समाव हेलिकप्टारखौ लानानै राजखान्थि फोथाराव ओंखारदों हाग्रामा महिलारि बिथाङा माब्लाबा बिथाङा बे समाव हेलिकप्टारखौ भारायाव लाबोदों होननानै बिबुंथि होयो आरो बेनि अनगायैबो माब्लाबा बिथाङा बुंथियो जे बे समाव हेलिकप्टारखौ बा हेलिकप्टाराव बे समाव थाव सोनो थाखाय गैयाबो होननानै माब्लाबा बाथ्रा बुङो आरो बेनि अनगायै हेलिकप्टारखौ लानानै बिथाङा बे समाव फोसावदिं हाबाफारि बाहागो लानानै खौरांगिरिया जेब्ला सोङो अब्ला सोंनाय बाथ्राफोराव बिथाङा सोंथियो बे समाव हेलिकप्टारनि आइथेंखौ प्रमद बर'आ मोनथिया होननानै जे राजखान्थि आरो फोसावदिंनि गावनि गुबै थांखिनिफ्राय बिथाङा दोरोदनाय हाबाफारिखौ नुनो मोनदों आरो बेनि सायाव बिटिआरनि बारग' खुंगिरि बिथां प्रमद बर' बिथाङा फिननाय होदों जे बे समाव बिथाङा फिननाय होदों जे बे समाव बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा जुदि मोनथियाब्ला हेलिकप्टारनि आइथेङा थोंबेसे दं बेखौ मिन्थियाब्ला बिथाङा हेलिकप्टाराव गाखोनो थाखाय लाजिनांगौ होननानै फिननाय होदों बिथां प्रमद बर' बिथाङा आरो बेनि अनगायैबो जे हेलिकप्टारखौ जे बिथाङा 4 बिघा हा फाननानै बा गुवाहाटीयाव थानाय 4 बिघा हाखौ फाननानै बिथाङा बे समाव भारा होनो थाखाय आरो थाव सोनो थाखाय सिन्था खालामदों एबा सानदों आरो बेनि सायाव बुंथिदों प्रमद बर' बिथाङा जे बे समाव भारत हादरनि गाहाय मन्त्रि बिथाङा मोनसे करप्शन फ्री बा उदां मोनसे दिगजों लांनो थांगासिनो दं आरो बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा जे हा फाननानै जे बिसायख'थि गेलेनाय आरो बिसायख'थियाव जे एसेबां बुरजा रांखावरि बाहायनो नागिरदों बियो जोबोदनो मोनसे सोंखारि जाथाव होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां प्रमद बर' बिथाङा बे समाव नुनो मोनदों जे बिटिआर ओनसोलाव राजखान्थियारि दिगा मोनसे आलादा महर एबा बे समाव हेलिकप्टारखौ लानानै राजखान्थि खालामनाय दिगखौ नुनो मोनगासिनो दं তেওঁ কটাক্ষ কৰি আছে যে হেলিকপ্টাৰৰ ঠেং কেইখন আছে তেওঁ সুধিব বুলি মানে কথা কৈ আছে এটা হেলিকপ্টাৰৰ ঠেং যদি নাজানে তেখেতে কিয় হেলিকপ্টাৰ উঠিছে হেলিকপ্টাৰ উঠিবই লাজ পাবা লাগে যদি ঠেঙৰ হিচাপ নাজানে 4.5 বিঘা মাটি বিক্ৰী কৰি তেওঁ হেলিকপ্টাৰ চলাই মানে প্ৰচাৰ আৰম্ভ কৰিছে কি ক'ব এনেকুৱা এটা বড়োলেণ্ড যি বড়োলেণ্ডৰ ৰাজাই যি বড়োলেণ্ডৰ নেতাই 17 বছৰ শাসন কৰি অহা মানুহে আজি তেখেতে কৈছে যে 4 বিঘা মাটি বিক্ৰী কৰি হেলিকপ্টাৰ উৰাইছে ইয়াতকৈ দুৰ্ভাগ্যজনক কথা কি আছে যি সময়ত দেশৰ প্ৰধানমন্ত্ৰীয়ে কৈছে এটা বিকশিত দেশ গঢ়িব লাগে দেশৰ প্ৰধানমন্ত্ৰীয়ে কৈছে যে এটা আমি আত্মনিৰ্ভৰশীল দেশ গঢ়িব লাগে আৰু তাত কোনোবা এজন ইয়াৰ কাউন্সিলৰ নেতাই কৈছে মই 4 বিঘা মাটি বিক্ৰী কৰি পেলাই ইলেকশ্যন কেম্পিং কৰিছোঁ 22 কোটি টকা আনিছোঁ হেলিকপ্টাৰ উৰাইছোঁ এইবিলাক কেনেধৰণৰ কথা আপোনালোকে এতিয়া এই কথাটো তেখেতকে বেছিকৈ সোধক তেখেতে ক'ব পাৰিব যিখিনি সম্পত্তিৰ পাহাৰ বনাইছে এই কথাটো আৰু দ্বিতীয়বাৰ ক'বলৈ কোনো দৰকাৰ নাই চাওক নাম্বাৰটো মই আগতে কোৱা নাই এতিয়াও নকওঁ কিন্তু আপোনালোকে দেখিব 22 তাৰিখে আমাৰ ইলেকশ্যন হ'ব আৰু 26 তাৰিখে কাউণ্টিং হ'ব আৰু 26 তাৰিখে কাউণ্টিং হ'লে দেখিবলৈ পাব UPPL সংখ্যাগৰিষ্ঠ লৈ চৰকাৰ বনাই আছে তেখেতৰ কথাটো তেখেতক সোধক